इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना दिनै जोङो सारा आसामाव दायै दायै दिनै जोङो गवालपारा जिल्लायाव मोनफैबाय। गवालपारा जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनो हाबाय। गोबां गवालपारा जिल्लानि गोबां रायजो राजाफ्रा जोंजों फैनानै हेफाजाब होफैनानै दिनैनि जों जा दाफुंनाय जा हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना मैखोमै बाहागो लादों आरो बयबो जोंखौ बरायदों आरो जोङो गोजोननाय मोनदों आरो रायजो राजा बिथांमोना बुंदों जे जोंनि ओनसोलाव जे सासे इएम दङ आरो बै बिथां इएमआ जोंनि बर' जातिया गवालपारा जिल्लायाव माबायदि दङ बा इएम जानानै बिथाङा काउन्सिलनि सोमोन्दै दिनैसिम रायजो राजाफोरनो जेबो फोरमायाखै आरो डेभेलपमेन्टनि खोथा जों जेबो मोनथिनानै मोनाखै। बिथाङा इएम जानानै मा मावदों बेनि सायाव जों बे गवालपारा जिल्लानि रायजो राजाफ्रा अबगत नङा बिब्दि होननानै बिथांमोना फोरमायदों आरो जोङो दुखु मोनदों सासे गवालपारा बायदि गिदिर जिल्लायाव सासे इएम दङ बिथाङा मा मावदों बबेयाव मा स्किम लादों दिनैसिम रायजो राजाफ्रा अबगत नङा। बेवहाय रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों आरो जोंनि बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आफादखौ जिल्लाया मोजाङै बरायदों आरो जोङो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय जों नुनो मोनदों आरो दिनै जोंनि जा जिल्ला बे जिल्लायाव जोङो सानै मोजाङै जोङो बे कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आरो जोङो आसा खालामदों आगन्तुक बे गवालपारा जिल्लानि जा बर' जातिनि थासारि बे थासारिखौ जोङो गुबुंले खालामनो होआ जों मोजाङै दैदेनलांगोन जोङो गासैजोंबो गोरोबनानै जोंनि समस्याखौ जोङो सलुसन खालामलांगोन। सोरनिबा गांनाय उखैनायखौबो जों सलुसन खालामनो नाजागोन। जोङो दिनै गासैजों फ्राय 18 कनभेनर कमिटिखौ लानानै जोङो 18टा जों जिल्ला जों दाफुंनो हाबाय। दा 18टा जिल्लायाव जोङो कनभेनारजों आरो फुल फ्लेजेड कमिटिजों लानानै 18टा जाबाय। जोंहा फुल फ्लेजेड 14टा जाबाय आरो मोनब्रै जोंहा कनभेनर कमिटि जाबाय। बे कनस्टिटिउसननि खोथायाथ' गोजानाव दङ नाथाय जोंना भिलेज नटिफिकेसननि खोथायाव गोबां जेंनानै फैदों। राभा सं आरो एमएसि बे मोननै जिल्लायाव जोंहा गोबां दावराव जानानै दङ बे मोननै काउन्सिलाव। दा बेबायदि बेलायाव जों माबायदि बिथांमोनजों सावरायनानै जोङो एनअसिखौ लानो हागोन बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि आफादफोरजों जों सावरायनानै जोङो मोजाङै जोङो सलुसनाव लाबोगोन। जों जेंना जेंसि दावराव दावसि नांलाय खमलायाव जों बिदियाव जों गैया। जोङो मोननैबो आफादजों बा गासैबो आफादजों जों जिरायलायनानै बे सलुसनखौ जोङो प्रब्लेमखौ जों सल्भ खालामगोन। बेनि माखासे खामानि मावनायखौ जों माने माबा मोनाखै ओंखायनो जोंनि दानाय उद्देश्यआ बेनो जे जों जाहाथे आरो जोंनि मोननो गोनां माखासे दाबि दुबाफोरखौ जाहाथे जोंनि UBPF-निफ्राय जाहाथे जों मोननायनि थाखाय जाहाथे जों बे आफादखौ दिनै जानाय जाबाय आरो जोंनि बेयावहाय मिरु आफादनि नेहाथारि बिथां बाबु बर'आ फैनानै जोंनि बे गोदान आफादखौ दानानै फुलफिल खालामनानै होबाय। बे जोंनि उद्देश्यआनो जाबाय जोंनि साउथ बेंगलाव थानाय बर'फोरनि माखासे लुबैनाय मोननाय अधिकारखौ जाहाथे जों रायजोनि गेजेराव जाहाथे जों बे अधिकारखौ जाहाथे हायफस्त खालामनो हायो बेनिखायनो जों दिनै गोदान UBPF-खौ दानो गोनां जाबाय। जों दिनै UBPF-खौ दानानै जोंनि बर' रायजोनि गेजेराव थांनानै जोंनि माखासे डेभेलपमेन्टनि जि फैनो गोनां जिहेथु जोंनि रां रुफा जिखिनि फाइनाल बा जोंनि माखासे बेनिफिसियारि माखासे जोंहा फैयो बेफोरखौ लानानै जों बर' गामिफोराव बर' दुखिया परियालनि गेजेराव बा बर' रायजोनि गेजेराव जों बेखौ मोजाङै राननानै जाहाथे जों बिथांमोननो माने जों होनो हायो बेखौ जोंहा हदाय नोजोरा थागोन बेनि सायाव। बेनो आरो सौम्य कुमार बसुमतारी बे बिथाङा बोलाबो थारमाने जोंनि बर्तमान बे समस्तियाव बा बे गवालपारायाव बा दुधनৈ समस्तियाव बिथाङा जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि सक्षम जायाखै। खारन जिखिनि फान्ड फैयो बे फान्डखौ बिथाङा माबे जायगायाव बिथाङा रानो बा बिलायो बा बेखौ जों बेखौ बर्थमानलागै मिथियाखै आरो जोंनो बुङाबो आंबो आगोल सासे UBPनि सासे डिस्ट्रिक्ट ट्रेजारार दंमोन। बे बिथांमोननि मावनायनि माखासे
बेखौ नुनानै जों थारमाने जोङो UBPF दिनै जों गादाननो आफादखौ दाबाय आरोखि